खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान टपिक लाना फैबाय। बे भिडिअआ जोबोद गोनां आरो नोंथांमोना गेदेर उन्दै गासैबो बुजिनो गोनां बे भिडिअनि गेजेरजों। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खिन्थानो सानदों। दाखालि बावै सासे गथ' 12 बोसोर बा 11 बोसोरनि गथ' हिनजावसा बियो फेसबुकआव आं नुदों। आं नोंथांमोननोबो दिन्थिनो हागोन। नोंथांमोना बेखौ आं ससे दिन्थिनो हागोन। नोंथांमोना नायलांबा जागोन। Sona. Iyo perasaan nunggu mani yo mencobai. Sona. Ada. Nunggu belai bola. दा बेनो आरोना बेफोरबादि उन्दै बैसोआव सासे हिनजावसा गथ' उन्दैया मोजां मोनलायनाय बे बोथोर एबा सम नङा। बे गथ'नि बैसोआ दा बायदि बैसोआव मोजां मोनलायनाय सम नङा। दा हिनजावसाफोरनि बिखय आं माखासे बुंनो सानदों। आंखौ गाज्रि दामोन। नोंसोरनि गोसोआ जुदि आंनि बुंनायजों एसे सोलायगोन आरो एसे मोजां जागोन आरो नोंसिनिख्रुइ जोङो देरसिन जाबाय। नोंसिनि बायदिनि समखौ जों गारनानै फैनाय जों मिथि मोनो। बेनिखायनो जों बुजि मोननानै दा नोंसिनि सायाव जों माखासे गियान होनो सानो। जायखिनि आंनिख्रुइ उन्दै। दा बेनो उन्दै बैसो होनानै जानला मोनला मावनांगौ थानांगौ। जानला मोनला जेरै गोसो एरैनो मावनांगौ बे नङा। जेब्लानिफ्राय नोंसोरो देरो 8 बोसोर बा 5 बोसोर 6 बोसोर बा 6 बोसोरनिफ्रायनो हमना ला LP स्कुलनिफ्राय हाबजेननाय जायो। अब्लानिफ्राय नोंसोरो बारा गियान मोननो हाया। जेब्लानिफ्राय थाखो बा 6 थाखो जालाङो बिनिफ्राय नोंसोरो एसेबाबो बुजि मोनबोयो। नोंसिनि समा दा समा नोंसोरो फरायनायनि सम। बेफोरबायदि गोसो थोलायनाय सम नङा। दा आं बेखौ नोंसोरनो फोरमायनो सानदों। गोसो थोलायनाय समाव माब्ला आं बुंलांगोन। जेन नोंसोरो हिनजावसायानो जा हौवासायानो जा हाबा जानांगौ जानाङा सानसेब्लाबो जुलि दंखायो। दा बेखौनो बुंनो सानग्रोयो। नोंसिनि लाइफनि थाखाय बिमा बिफाया स्कुलाव थिनहरो। नोंसिनि गोरोन्थि मावनायखौ नुयोब्ला बिमा बिफाया लावथि लाना बुयो। बिमा बिफानि बुनायखौ नोंसोर गाज्रि दामोन। बिमा बिफानि बुंनायखौ नोंसोर गाज्रि दामोन। बिमा बिफाया नोंसोरो बुंदों मोजांनि थाखाय। मानि थाखाय आंखौ बुंगोन नोंसोर बुजिनो सान। आरो मा खोथा बुंदों आंनि थाखाय आंखौ मानि थाखाय बुंदों नोंसोर बिमा बिफानाव सों। आंखौ मानि बिदि होननानै रायखो नोंसोर आंखौ मा सानदों आंनो मोजां खोन्था। बिमा बिफानाव नोंसोर मोजां गाज्रि सोङोबा नोंसोरखौ मा सानदों बिमा बिफाया नोंसोरनो गियान होगोन एबा नोंसोरनो बुजायना होगोन। दा बेनो 11 बोसोर 8 बोसोरनिफ्राय खायसे बिदिनो मोजां मोनलायो। मोजां मोनलायनाङाबो होननानै बुङाखै नोंसोरखौ। बेबायदि समाव नोंसोरो फरायनायनि सम। एगजामपोल आं मोनसे बाथ्रा बुंनो थाङो। जेब्ला फरायनाय जोबो नोंसोरो मोजां मोनलाय जुलि जालाय नोंसिनि गोसो बायदि। खिन्थु बेनो मोनसे बाथ्रा जायफोर मोजां मोनो गावनि मोजां मोननायखौ मोननो हाया। जायफोर गोसोथोयो मालाबाबो गावनि गोसोथोनायखौ मोननो हाया। जोंफ्राबो जादों होनना बुंजायो। दा बेफोरबायदि समायसाखौ आं नुनानै आं नोंसिनो मोनसे गियान होनोसो सानदों। गोसो थोलायनायाव थाङोब्ला बा गोसो थोलायनायखौ नोंसोर मोजां मोनोब्ला गोसो थोलायनाया बेराफारसे नायोब्ला मोजां। बेराफारसे नायोब्ला नोंनि गासैबो देहा सोलेर जाना होजोबगोन। माब्रै होनब्ला जि मानसिखौ नोङो मोजां मोननानै नों मोजां मोनजायाखै होमबा नोङो बिनि टेनसनाव नोङो गोबां बायदि रोखोम जालांनो हमो। जानाय लोंनाय सुख गैया जायो। गोसोआबो सान्थि गैया जायो। आरो नों बे समाव नों लेखा फरायफुनाय मानसि आरो नोंनि गोसोआ उरां फारांबो जायो आरो फरायनायाव गोसो गैया जायो। बेखायनो बेफोरबायदि समायसाखौ नागार। नों देरफुदों जेब्ला नोंनि बै फिउचार जेब्ला नों हाबा जुलि जाहैगोन नों हारसिं मावना जानांहैगोन बिमा बिफा गैयै समाव थैनानै थांब्ला बै फिउचारखौ साननानै नोंसोर एसे सिन्था खालाम। जिखिनि समाव नोंसोर फरायनो मोनदों जेब्ला हाबा जाहैगोन नोंसोर फरायनो मोनहैला। बेखायनो बुंदों नोंसोरो दानि समावनो गावनि गोसोखौ सोलायनांगौ आरो मोजां जानांगौ। आं नोंसोरनो खिन्थानो सानो। दा आरो बेबो बेराफारसे नोंसोर हिनजावसाफ्रा जेनेबा आं जाखिनि बाथ्रा बुंदों आंखौ गाज्रि मोननाङा। नोंसोरखौ मोजां जानो थाखायसो आं बुंदों। नोंसोरनो बुजिनानै नाय। नोंसोरनो दा धोखा मोनबाय मोजां मोनलायनायनि गेजेराव माबायदि गोसोथोबा मोननो हाया मोजांबा मोननो हाया। खिन्थु आं बेफोरबायदि ससियेल मिडियाआव नुनानै बे टपिकखौ आं लाना फैदों। सासेनि थाखाय बा नोंनि थाखाय हिनजावसानि थाखाय नङा नानि गासैनि थाखायबो आं बे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोनहा एसे बुजिनो नाजाबानो जाबाय। गावखौ साननो नाजा फिउचारनि थाखाय। बिमा बिफाया नोंखौ उन्दै होननानै नोंसोरो गियान होदों फोरोंदों जाहोदों। नोंसोरो मोजां लामायावसो आवगायनांगौ फिउचारनि थाखाय। बे मुगायाव मोजांखौ नायग्रा मोजांखौ मोनगोन। गाज्रिखौ नायग्राबा गाज्रिखौ मोनगोन। खिन्थु गाज्रियाव थाङोब्ला खुनु मुलाम्फा जाया। मोजाङाव थाङोब्ला मोजांखौ मोनगोन। दा बेखौनो आं नोंसोरनो खिन्थायो। मोजां जा। जि समाव बिमा बिफाया जा गियान होदों बेखौनो मोजाङै मावबानो जाबाय। गोसो थोलायनाया बेराफारसे मोजांबो गाज्रिबो। जाय गोसो थोलायदों जाय गारजालायदों नोंसोरो मिथिबाय जानांगौ। बेनिखायनो गोसो थोनायखौ ज्राब गार।
नोंनि फिउचार नोंनि मावना जानाय नोंनि थांना थानाय नोंनि उदैखौ सुफुंनो थाखाय नों मावना जानायखौसो नायहरनांगौ मोजां मोननायलाय मा उनावबो नों मोननो हागोन बेफोरबादि गोसोथोनायाव फासिनानै खर' गुदुं खालामनानै लाब गैया आं बेखौ नोंसोरनो खिन्थायो आं बेफोरबादि भिडिअखौ नुनानै नोंसोरनि सिगाङाव आं बेफोरबादि बाथ्राखौ बुंनो लाना फैनांगौ जाबाय नोंसोर एसेबां बुजिबानो जाबाय आरोना आं दा बेराफारसे आरो बुंनो सानो माखासे बिमा बिफाया फिसाफोरखौ बिराद बुजायनो गियान होनो नाजायो नाथाय गथ'फ्रा बुजिया आरो खोनासङा बे जेब्ला जि जाथायाव नों गब्र'हैगोन जि जाथायाव खोनासंनानै नोङो खांग्रांहैगोन अब्लासो बिमा बिफानि बुंनाय रावा नंगौमोनलै होननानै थेगा मोनबासो बुजि मोनो ओंखायनो बेबादि थेगा मोनैनि सिगांनो बिमा बिफाया जा मोजां हास्थायदों नोंखौ बिमा बिफाया माबादि गोसोजों नोंखौ हास्थायदों बेखौ नोंसोर मोजां थांनो नाजाबानो जाबाय दा बेनो बेराफारसेनि बाथ्रा आं बे बुंनो राव नङामोन बेनो माखासे बिमा बिफाफ्राबो जेब्ला फिसाखौ खांदों एसे नोजोर होनानै गावनि फिसाखौ माबे आखलजों थांदों माबे गाज्रि आखलजों थांदों एसे नोजोर होनानै फिसाफोरनि सायावबो एसे मोजां गाज्रि थानायखौ एसे नोजोर होनांगौ गाज्रि आखुआव थांदोंबा नोङो रायनायजों मालाबा गियान होनो हायाब्लाबो मोनसे लामाजों दिन्थिनानै बिनि थाखाय मोनसे मौका एबा सुबिदा होनांगौ मोनसे मावनो थाखाय एबा सोलिना जानो थाखाय दा फरायसाफोर जा सेंग्राफोर जा बेयो संसाराव जों सोलोंनो नोंसिनि इन्ट्रेस्टनि थाखाय गोबां दं डान्स सोलोंनाय दामनाय देनाय सोलोंनाय गिटार दामनाय सोलोंनाय आरो गोबां बायदि बायदि दं सेंग्रासा बैसोआव फुटबल गेलेनाय भलिबल गेलेनाय स्पर्टआव गेलेहैनाय गोबां मुंदांखा खालामनो हानाय गोबां सुबिदा दं मोजां मोनलायनाया मा नोंथांमोन बा आंनि फंबाय आंनि बिनानावमोन मोजां मोनलायनानै रावबो मुं लानो हायाखै मोजां मोनलायदों सोरबा मोजां मोनलायनायखौ मोनदों जुलि जादों मा जाहैदों मा मावनानै जानो आइडिया गोमाहैदों सोरबा मावना जानोबो रोंदों उन फिउचारखौ साननानै नाय बेखौसो आं नोंसोरनो खिन्थादों दा बाखि बाथ्राया बेनो बिमाफ्राबो एसे नोजोर होबानो जाबाय बेखिनि बाथ्राखौनो लाना फैदोंमोन आरो नोंसोर नानि बा फंबायमोन आंनि बाथ्रा बुंनायखौ गाज्रि मोनालासे मोनसे आं नोंसोरनो मोनसे बुजिनो थाखाय आरो नोंसोरनि गोसोखौ सोलायनो थाखायसो आंखौ बुंदों होननानै सान आंबो बिनि थाखायसो आं नोंसोरखौ बुंदों आं सासे बुंग्राल'सो आंनि बुंनायखौ सोरबा खोनासङोबा नोंसोर मोजां जानो हागोन आंनि बुंनायखौ है मोजां नङा नंखाय होननानै सानोब्ला नोंसोर गाज्रि लामायाव थाङो नोंसोर गाज्रियानो जागोन दा आं बुंग्राल'सो नोंसोर मोजां जायो जाया बे नोंसोरनि सायावसो बेखिनिखौनो बुंना दोननाय जाबाय नोंसोरनिसिम बाय बाय